निजोम हाजो गेजेरनि अन्थाइ बिखा सिंखावना ओंखारबोनाय नों बोहैथि निजरा गिदिं गिदा हाजो हायेन बिखा सा सा लामा दालाङो अरायनि थाखाय रुफानि जिनजिरि महर लानानै अन्थाइ बारस्लाय बारस्लाय हाखा दावरा बाज्ल' बाग्रोम मिनि रंजा मोसा मोसा गोसो गोरबोनि अननाय जासि जासि असिना मेथाइनि देंखो सोरजियै सोरजियै लैथो लैथोमानि लिंहरनायाव बोहैलाङो नों हाखा दावरा मिथिंगायारि हाजो सिख्लाया अन्थाइ हायेना मानोबा बेंथिबायो नोंखौ जानो हागौ जुग जुगामि गोबाना लानो नोंखौ बिखायाव मिथिस हाया नोंसोरनि गेजेराव मा सोमोन्दो बेसेदि गोथार नोंनि जोनोमा बिफां लाइफांजों लोगोसे जिब जुनारनिबो नों आंगो लोगोरि नोंनि बिलिरनायावनो अराय रंजाना थायो मिथिंगा सिख्लाया गोथां गाबनि दख'ना गाननानै।